17 तारिखआव जे व्यक्तिखौ बिथांमोनहा इनाय अनागार जिर' रेन्जनिफ्रायनो गावनानै खर'आव बेबो मिनि राइफलजों नायजोर गोसो होसारनानै गावथारनो होननानै गावनाय जाथाय खोनानाय मथे मेलेमानो बारस'जोबदोंमोन। दा बे जाथायखौ नायोबा बियो बायचान्स नङा, बेयो प्रिमेडिटेटेड एखे गावथारनो होननानै बोरमा अमाफोरखौ जोङो जेरखम आलासिफोर फैयोबा होसो बुथारनाय सुथारनाय बेबायदि गावथारनाय जाथाया दिनै खोब लाजिनांथाव आरो सोमोनांथाव जादों। जाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावहाय बर'लेण्डआव सान्थि आरो गोजोन, क'क्राझारखौ बिथांमोनहा गोजोननि फुरि, गोजोननि डिस्ट्रिक्ट, पिसफुल डिस्ट्रिक्ट होननानै नामाकरन लायो। जेराव मिथिं दावथिं जायो बाहाय लाजिया फांजिया होननानै लायो बियो। बे सान्थि, बे मानि सान्थि जाखो? बे मानि गोजोननाय जाखो? जाय बे मिरौ जिरौ व्यक्तिफोरखौ बे ओनसोलनि व्यक्तियानो मेक्सिमाम आन्दलन प्रमदनि आन्दलनाव नेशनेल हाइवे ब्लकेट खालामबा बिथांमोनानो दोबै बुजिया सोमजिया बिथांमोना थांनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट, जोंनो नांगौ आलादा रायजो मोनाबा जों जिराया, जों गोजोना होनग्रा। दा बेफोरबायदि गावनि आन्दलन खालामग्राफोरखौ दिनै प्रमदनि बाहिनिया फेरेंगा मोना मा बेबायदिनो गामि हाग्रा सेरसेरनि गामि खना खना थांनानै एनडिएफबि खालामग्रा, गोसो बोयो जबरदस्ति लांग्रा, बिसिनि ओनसोलावनो बिसिनि न'फ्रावनो थाखोमानानै बिसोर आन्दलन खालामनाय मानसिफ्रा दिनै गाव जेराव जादों, जि थोरसियाव जादों, दिनै बे थोरसि होग्रा जाहोग्रा व्यक्तिखौ दिनै नायगार गावथारनाया बे फेरेंगानि हाबा जाबाय नामा? दिनै फरेस्टनि मन्थ्रि फेरेंगाया मानो क्लियार खालामा? एनजिअ नङा बियो, एनजिअनि गावाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआव। अके, फरेस्ट डिपार्टमेन्ट बबे केदारनि माब्ला एपइन्टमेन्ट जाया? फेरेंगाया बेखौ होनो हागोन नामा? नंखायथार, बियो एखे नंखायथार। जों मिथिगौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसि नांगौ, गोदानै रिक्रुइट खालामनो हाया। मा खालामो बिसोर? एनजिअफोरखौनो बाहायो थाइसे थाइनै होनानै। दिनै बिसोरनो अस्त्र होबाय गावनो होननानै। जुदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा बेखौ प्रुफ होनो हाया। बेयो सोर? बे अस्त्र लाग्रा व्यक्तिया सोर? मा बे हायार्ड नामा? फेरेंगा गभर्नमेन्टनि, बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद बर'नि हायार्ड किलार नामा बिसोरलाय? हायार्ड नामा? दाहार लानाय मानसि गावथारगोन नामा बिसोरलाय? ना उग्रपन्थी फिनानै दोनदों? उग्रपन्थी फिदों नामा अस्त्र ट्रेनिं होनाय? दा बेसेबां दुखुनांथाव। दिनै बे नानियानै उन्दै हिनजावसा दङ। बे गथ' सानैखौ सोर नायगोन? बिनि बिसिखौ सोर खांगोन, सोर फिगोन? मैया दाखालिसो रनिखाथायाव जोङो नुबाय सासे व्यक्तिया गरिब नेहाथ व्यक्तिखाय माजों जाहोनो दंब्ला गानहोनो जि गैया, गानहोनो जोमहोनो जि दङब्ला लेखा स्कुलाव फरायनो लेखा माबा बेबस्था खालामनो हाया, स्कुलाव थांहोनो हाया, दिखा नांनानै गावनि गथ'खौ फानबाय। दिनै बे थासारियावबो दिनै फेरेंगारिनि बाहिनिया, प्रमदनि बाहिनिया, किलार बाहिनिया दिनै बर' फिसाफोरखौ आनैथानि गावथारनाया बेखि मोनसे मोजां जाथाय जादों। दा आं खोब दुखु मोनदों। जोङो कंग्रेसनिफ्राय मोनसे बे न'खरनि जानानै, बे फेमिलि जानानै जोंनि बिखा गावनाय कन्डलेन्सखौ जोङो जासिदों। जोंहा जेबो राव गैया, दिनै जेबो आवाज गैया। आसाल' खालामदों आनान गसाइ बिनान गसाइ, जायहा जोंखौ सोरजिदों बे सोरजिगिरि इसोरा बे न'खरखौ नायथों। जाय बिथाङा थैनानै थांबाय बिनि फिसा सानैया मोजां सोलोंथाइ मोनथोंसै, भबिष्यतआव मोजां मानसि जाथों। जाय बिथाङा थैनानै थांबाय बिनि बिसिया मोजां आइजो जानानै, आदर्श आइजो जानानै गावनि बिसायनि सन्मानखौ लाखिनानै, बिहाव बिखुनजो बाय बाहागि आरो गामिनि ओनसोलनि सन्मानखौ लाखिनानै मोजाङै रायजो जानो हागोन होननानै आं इसोरनि आर'ज खालामबाय। आं बेखिनिल' बुंनो हायो। गथ' गथायनि सायावहाय सानै गथ' हिनजावसा, सासेया 5 थाखो नामा, 6 थाखो मोनबाय, आरो सासेया स्टार्ट जायाखै जोंहा माइदांस्रियाना, स्कुलाव खालामासे थांजेननो हासिगौ। दा जाय हक आङो मोनसे अफार होदों बे न'खरनो, जायखिया बे सानै हिनजावसानि मादाव सासेखौ आङो बिथांमोनहा जुदि आंनो फोरोंनो हरोबा हस्टेलाव दोननानै बिनि जानाय थानाय गाननाय जोमनाय कमप्लिटलि फरायनायनि खरसा, थानाय जानाय गेदेर गोलाव खालामनायनि खरसा आंनो फोरोंगोन क्लास 10 सिम। आरो दा आङो बे अफारखौ बे न'खरनो होलांबाय। दा बियो बिथांमोननिसो बे अफारखौ आजावा, खिन्थु आंनि थोरोबनिफ्राय, बे कंग्रेसनि नङा, बेक्तिगत गर्जन मुसाहारिनिफ्राय बे अफारा सानै हिनजावसानि मादाव आं सासेखौ क्लास 10 जाजाबसिम फोरोंगोन। गाननाय जोमनाय कमप्लिटलि दायथ' आंनाव थागोन। आंहानो गावनिनो स्कुल दंखायो। बे स्कुलनिया JKSS बेजाले मिसन स्कुलनि आं गोरायुं। आङो बे स्कुलावनो फोरोंगोन आरो आंनि हस्टेलावनो आङो दोन। आगुरियाव क'क्राझारनिफ्राय 9 किल'मिटार गोजान, बारा गोजान नङा, लामा सेरावनो।